आङो इनसाइड एनिया बर' सेक्सन गोदानै सुरु खालामनो नागिरनाय एबा जागायनो नागिरनायखौ मिथिनानै मोजां मोनदों। बर' रावा HCDL-आव हाबनाय मोनसे राव आरो बे रावा सारा आसाम नाङैनो मिडियाम अफ इन्सट्राक्सन हिसाबैबो बाहायजायो, अफिसियेल लेंगुवेज हिसाबैबो बाहायजायो। दा बे रावनि जौगानायनि थाखाय गोबां समाव गोबां दाबि दावा दैखांदों आरो बे रावखौ फेहेरनो थाखाय गोबां हाबाफारि लानाय जादों। दा बेबायदि समाव इनसाइड एनिया जोंनि रावनि बिमा रावनि एबा बर' रावनि जि मोनसे सेक्सन बिथांमोना खुलिनो नागिरदों बा सम होनो नागिरदों, बेनि थाखाय इनसाइड एनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावो। आरो बे बर' सेक्सना बर'फोरनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनाय, बर'फोरनो माखासे खौरां होनाय, बर'फोरनो माखासे एन्टारटेनमेन्ट होनायाव माखासे बिहोमा होगोन होननानै आं मिजिंथियो आरो इनसाइड एनिनि मोनसे साक्सेसफुल जार्निखौ आङो उइस खालामो।